बिथांमोननिसिम जोंनि तेलिसाल लावरिपारा गामिनि जोंनि गामिनि रायजो राजा क्लाब जानानै आंखौ थांनाय 24 मार्चआव सेन्ट मादार टेरेसा इउनिभारसिटि इउनाइटेड स्टेट आमेरिकानिफ्राय आंनो डक्टरेट डिग्री अनारेरि डिग्री होदों। बे खौरांखौ मोननानै बिथांमोना आंनि खाथिसिम फैदों आरो आंखौ बरायदों। बेनिखायनो आङो आंनि पार्सनेलि आं व्यक्ति हिसाबै बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। बिथांमोना आंनो आंखौ बरायनानै मान होबाय। बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो बिथांमोननि हाबाफारियाव आं अरायसम नोजोर होगोन आरो बिथांमोननि जौगाथायनि थाखाय आरो गामिनि जौगाथायनि थाखाय आं अरायसम नोजोर होगोन। आरो आं बुंखादोंमोन आरो गामियावनो मोनसे मन्दिर लुना होनाय खोथा बेबो आं बुंखादों। 5 लाख 10 लाख बेखौ आङो होगोन ब्रह्म मन्दिरनि, बेखौ आं एनाउन्स खालामखादों। आरो खाम लाबोनानै दोनफैखानाय दं बिथांमोननोबो बे क्लाबाव जायना गामिनि जायो बेखौ आं होगोन। आं बिथांमोननि जा बरायनाय बे बरायनाय फिनबाव आरोबाव रोजा रोजा साबायखर बावनानै आंनि बुंनाय बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। जिहेतु बैसागो बोथोरबो फैबाय, बैसागो बोथोर जिहेतु गिबियावनो फैगौ जोंनि बर'फोरनि एबा बैसागो फोरबोआ सफैगासिनो दं, बारा दिन गैला। आरो 10 दाननि उनावनो 10 दान बा 12 दाननि साननि उनावनो बैसागो बोथोरा सफैसिगोन, बैसागोआ जासिगोन। आं गिबियावनो गासैबो बर' कसारि गाव हायुं अनसायारि जानानै आरो मासिगिरि जानानै जोंनि बिटिसिनि बायजोनि थानाय गासैबो बर' कसारि रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरबाय। फैगौ बोसोर बा फैगौ नैबे बैसागो फोरबोआ जाहाथे आफा आनान गसाइनि बोर मोननानै मोजाङै मोजां खुंलांनो हायो। आरो बे बैसागो फोरबोआव रंजा बाजायैनो जोङो बैसागो बोथोर फैनाय लोगो लोगो गोदान बोसोरखौ बरायनो हायो आरो बे मेसेजखौ हरनो हायो। जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो मोजाङै जाहाथे बैसागो बोथोरा बारहोलाङो बिनि थाखाय आरोबाव आफा आनान गसाइनिसिम आर'ज बिनानै आं बिथांमोनखौ गासै बिथांमोननि बर' रायजो राजा गासैबो जिउ